फैया बेलाय गावनो थाब लेंहरबाय सरि मोनाबिलि एसे लेट जाबोबाय औ दे जेबो नङा सोमजोर नोंथ' एस खौ पास जाबाय दा कलेजखौ बहा लानो सानखो आंथ' सानदोंमोन बावनो लाफिननो नाथाय आफायासो सिलचराव दोनहरनो बुंदों सोमजोर नों आंखौ गोजानाव थांनानै बावबोयोबालाय बावालै सना नों आंखौ फोथाय आं नोंखौ माब्लाबाबो बावा सोमजोर बैयासो बे हिन्जाव लाला नामाब्रा हिन्जाव होद ओइ र'ब्रा मानो थांखो आंनाव सासे सिख्ला दंमोनब्रा र' मानो थांगोरखो होद फाग्ला नाङा आंनो मालायनि सिख्ला खालामनाय नाङा आंनो आरो दिनै जासिनायखौ लायाखै दा आरो मालाबा नांगौबा मोनलालै नोङो नांगौब्रा आरो लामा सामा हिन्जाव हिन्जाव नांगौ बे आराम जिरायना रायलायनो ना थुब थुब साइस बायसो जागोनलै जानला मोनलाबा जानाय नङा बबेयाव आराम दलद जिरायनानै रायलायनोसै बावनो जिरायसैदांलै गरम जाथारबाय माथो दे जिरायदो बावनो बे मानसि थांलाय फैलायावखे रायलायजागोन बे मा रायलायजाखो दे खोन्थादोल' बबेनि सिख्लायालाय समायना नंगौना नङा नायथारनां आंहानो हिन्जाव गोसथोनाय गैजाया आरो नोंनो बानायनानै होनो हा मा राव जाखो बेलाय ओरैनो गोदाव सोराव लिंबोबाय नों आंखौ एफा गोजान हाखु दाखु गोलोमफ्रुलायनाय हिन्जाव होनबा माथो बिराद फाग्लाथारलै नोंबो माथो थोद गोदाव सोरावनो ओरैनो लिंबोलाबायबायना माथो राजुआ दावराव खालामनो न'आव नै खालामखादोंना खोनायाखै नों आं खोनाथाराखैलै हाट मानोथो दावराव खालामा बेलाय रा गोसथोनाया कलेजखौ गोजानाव लाहैनो ए बिदिसो दा गावहाबो गोसथोनायजों कलेजाव लायफानो न'खराव दावराव खालामगासिनो दं बियो बिराद फाग्लालै बे मानसिया फाग्ला मालाय हिन्जावा माहाजोनथारनो गोसोबायदि आसा बिदिसो घटनाया गावहा न'खरखौ एसेबो सानाखिसै आरो थोस न'खरनि दंनायखौबो एसे साननांगौमोन रा बियो माथो होनलायबावनो रा बेनोथ' जादों जोंथ' बुंनो हाला जाहैबाय औ मालायनि न'खर न'आव थांनानै बुजायहैनोबो हाला जाहैबाय माथो होनबावनो दानि जुगनि सिं ए बे फाग्लाखौ मा खालामो र' थांदेरना है मा खालामदों है फाग्लालै नोंसोर हाब मा माथो रायलायबाय थादोंब्रा थै दानि गथ'फोरखौ रायलायदों ए बेखौसो हनै दाखालि आरो दाब्ला फिसाला होनबा मेट्रिक पास जाना मबाइल मोनैनि खम बुलायदोंनो बिफाजों खोनायाखै नोंसोर खोनाजिरदोंमोनलै खोनानायालाय बारनांसो होलायबावदोंनो माथो फिसायाबो गामसा गुफां गाननाय होदोंबाय दा होआखैबा आयु खम जालायदों फाग्लानि नों खोनायाखै माथो लावगायाबो बाइक मोनैनि बिफाखौ बुदोंनो औ हा फानना होनांबायना बे गावसिनि दहलाया बेखौ हनै सोमजोर बिफानो बन्द' होनानै फाइनान्सआव लायबायना ए मा बाइक लाखो बेबा बे बाबु बहा थांनायखो बे बेरायहैयाखै बे न'आवनो थाथोंनो सुखुवा एक सेकेन्डबो गोजानाव थाहैनोसैखाय लोगोफोरनाव बेरायहैयाखै बे मोनाबिलिखौ लोगो हमहैयाखै बे हरावबो हरसे फन रायलायनाय सानावबो लोगो हमलायनायानो जोबा मा मा खोथा मोननानै रायलायबाय थायोथाय खामानियावथ' उदाय खाला खालि जानाय लोंनाय बेरायनाय नोंहा बहाबा थांनो होननाया थांखालालाय थांसैलै हनै समा रुवा जोंहा गथ'फ्रानो फरायलायनाय दे होमबालाय औ दे माब्ला
गायनो मोनबावनांगौलै बोथोरफ्रानो माबायदि हालायलांला दाखालि एसे अखा हानायाव खारायलायबाय नै जिं दैयासो रायजोबलायबाय माला फोमोन मोनबावनांगौ जाखो सान्दुंआबो जि गरम ओइ बुरे बुरे बहा थांजोबखो सिला ओइ बाबु बाबु ओइ बाबु बाबु औ बाबा मा निमायालाय गैया आफा बाजाराव मैगं लायनो होनानै थांदों ओंखामसो उखैबायलै बाबु नों गाबोन हारसिं थांनांसिगोन ना जागोन आफा आंबो उन्दै नंलाना आंबो हारसिं थांनो हासै नै दावदोंमोनहा दाखालि बिदा फंबाय हानि नांलायनायनि मिथिं गाबोन हाखौ रानना होखागोननो रायजोफोरा बेयावनो थानांगोन आं मिथिङाव गोबावाथ' जाखागोन गोमायाबोथ' जाम्बिसो दोनलांहोबायनो जेबो नंला दे आफा आंनो गाबोन हारसिं थांसिगोन दे फिसा जागोन दे टाइमाबो जाबाय नै बे दैलिनि मैगं नायना दाबो सफैया ओंखाम उखैनासो जाला आंहा हेलौ मोनाबिलि आं ओंखारबायमोन आं लामायाव फैदों हाय बाबु औ आइ बाबा उफायथ' गैला हारसिं थांनांसिगोन आङो साननै सानथामनि उनाव थांसिगोन नामा बिमा जेबो नङा दे आफा आंनो हारसिं थांनो रोंखायो होनखाबायना आं हारसिं थांसै मोजाङै थांनानै मोजाङै थाहै बाबु फांफुं दाजालाबाय मोजाङै सोलिहै जागोन दे आयै आं मोजाङै सोलिनो नाजागोन सिन्था खालामनाङा जाबाय फिसा जिबो गोलाव जाहैनोसै थाब थाब गैया लादो थ' बाबा थ' बे गाफा दे मोजां थांदो दे मोजां थायो दे आफा दे थांदो फिसा थांदो औ दे औ बाय बाय दे फिसा मोनाबिलि मा जादों मा सिरि ओइ मोनाबिलि मा जादों मा फंसेबो बाथ्रा बुङा नोंलाय मोनाबिलि मोजाङै थाहै आंखौल' बावनाङा बावालै सना नों मानो खालि बावनाय खोथाखौ बुङो आंथ' माब्लाबा बावो
थाङो आइ ए ओंखाम जानो लेंहरबानो जायोमोन ना नांथ'ला उनाव फैबा लाबोफिनसै दे आथिं गाय सुदो होमबालाय ओंखाम जानोसै बारियाव मैगंबो एसे खानांगौ दा दखानाव लांनांगौ दं बिदिजों बोरै जाबावनोलै सामफ्रामबो थांलाय फैलायजोंला बेनोलै बेसे गोजान थाबावनोब्रा सान्दुंबो गोसाथार बावनो दसे जिरायसै दे जिराय जायो टेनिस लाग्रानि खबरखौ खोनायाखै खोनादोंलै खोनानाया माथो आथिंबो बायदोंनो मोखां गन्थं दोलाजोबदोंनो बिराद लवार आसामावसो दङनो बिराद सिरियासनो मानसिया दा गारिफोरखौ मालाय लासै सालायो मोन्दों होननानै दाउफोर बेरनाय बायदि जा सिबलाबायो गावसिनि दुस्थ'आवनो गावसोर जामब्रयो बिदिनोलै सोरखौ मा होननानै मा बुजायबावनो नोंलाय गावसिनो गोरों गोजाखा हनै नुवाखै आयं मोब्रिनि फिसालाया मा जालायखो बेखौ दुस्थ'खा बिफाया सोलायथो होनानै गोजानाव दोनहरबाय दा हनै रासिनसो दुस्थ' जानानै फैबाय माबा ड्राग्स लाग्रा गान्जा लाग्रासो जाबायनो हाब खानायफ्रा होनबा नै दाख्लै नुदोंमोन आं लख्रानि बायदिसो लाग्रा जाबाय बिमा बिफाया मोजां मिजिं लाना फोरोंबाय हाजार हाजार थाखा गारनानै दा बिदिसो जाहैबाय बे बेस्राफोर बिमा बिफायाबो गाव गावनि बिबानखौ दै खालामना बेसेबां खस्थ' खालामनानै फिसाफोरनि थाखायहाय फैसा गारबाय दा फिसाफ्रानो बिमा बिफानि मिजिंखौ दै खालामो बेस्राफोर बिमा बिफानि गोसोआव दंजोबो जाय जायनि फिसाफ्रा बेबायदि जादों थौ थांसै मोनाबिलि सोमजोरा फन हरथाराखै नामा हराखै दा मानि एगजामसो जागासिनो दं बुंदों थगायजाबाय नोङो मालाय सोमजोरा गुफुर गावदों साफानो सिख्ला मोनबाय जाबाय नों जाम्बि नोंखौसो नायसनबावगोन बे दाख्लैबो कलेजाव नुबोदां सोरबा सिख्लाजोंसो गोदना गोबालायनाय रायज्लायबाय थानाय मालाय कलेजनि टिफिनावबो मम' चावमिन जालायदों सानैजों आन्दायबाय नोङो जाम्बि नोंखौलाय मोनाबिलि नोंखौलाय बोरै थगायनांगौ जाखो आंलाय आरो थांसै आङो बे गोदाव सोरावनि खोथाखौ लायो नामा फैनो थांसै see